जेराव खौसेथि गैया बे हारिया मालाब्लाबो गोबाव सम गोबाव बोसोर जोरनानै थाया आरो बे हारिया जोबलांनो सम नाङा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबे मोनसे भिडिअ एसे आलादा रोखोम बिसेसकय लाइमोनफोरनि थाखायसो जागोन दे आरो सासे व्यक्तिया अदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं बिनि फेसबुक पेजखौ आं नायो ओमफ्राय कमेडियानब्लाबो बिनि बहुत बाथ्राया बांसिन कमेडियान बायदि भिडिअ लाबोयो। मोजां मोनो आङो बिनि भिडिअफोरखौ नायनानै। ओमफ्राय देहा हिसाबैब्लाबो थिगैनो दङ। नोंथांमोना एसे नायनानै लाबानो जाबाय। आर.एस. नार्जारि ना आर.एस. नार्जारि फेसबुक पेज बेखौ नोंथांमोना नायनानै एसे फल' खालाम। बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा गोबाङानो बांसिन कमेडिखौ नुगोन दे। ओमफ्राय नांगौ समाव कमेडियान बायदि मेन बाथ्राखौ बहायनो थ्रोबनो सोनानै होयो। ओमफ्राय नैबे मोनसे भिडिअआ एसे बेलेग एसे मोजां मोनदों आं। कमेडियान टाइपैनो माखासे खेलायैनो बाथ्राखौ कमेडियान टाइप सुरबो लांदों बियो। ओमफ्राय बे सुरैनो मोजां बाथ्राखौ बावहाय सोनानै होदों। मोजां मोनदों। मेनलि लाइमोनफोरनि थाखाय होननानै आं सानो आरोखि। माब्रै होननानै बुङोब्ला फरायनायनि बिथिङाव बिथाङा बुंदों जोंनाव दा माब्रै जादों जेसेबां लाइमोन बर' लाइमोनफोर दङना जेसेबां लाइमोनफोर दं बिथांमोना राजनितिकखौ रासिन गोसो होयो रासिन नोजोर बोयो। सोरबा BPFआवनो होन सोरबाया UPPLआवनो होन सोरबा मायावबा रासिन जोङो माहाय होयो राजनितिकआवसो। एसे जुदि कलेज दरखं गाहैयोब्लाथाय बा माबा मोनसे कलेज इउनिभारसिटिनो बहाबा गाहैयोब्लाथाय बे राजनितिकआवसो एसे जुरदार होनायखौ जों नुनो मोनो। प्राय लाइमोनखौबो नांगौ नाथायबा एथ'राब एक्टिभलि बेफोरबायदियाव आंनिब्ला नोजोर होनो नाङा। अन्तत नै दा 5G जाबाय आप टु डेट जोबसै। नांनांगौ सम बोथोरा थांबाय। हाथियारजों नांनाय राजा लामा गाथेनायनि सम बेफोरबो थांबाय आरो गुबुन रोखोमै गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनाय बेफोरबो आंनि हिसाबाव नांगौ समाव खालामनाया मोजां। लाइमोनफ्रा ओंखारनांगौ नांगौ समावहाय नाङि समाव ओरैनो बेकार सोरजोंबा UPPL सोरबा BPF सोरबा माबा माबि बेफोरबायदियाव गोसो होनानै लाब गैया। दा बे फंबाया R.S. नार्जारि फंबाया बुंदों बिथाङा फरायनायाव गोसो हो हारिखौ खौसेथि लाखिनोब्ला थिगानो बाथ्राया। आरो जाय हारिया फरायनाय बा लेखा गोरों नङा गासैबो जाजोबगोन बेबो नङा गासैबो जाजोबगोन बेबो नङा दे। खिन्थु जाखिनि बाथ्रा खौसेथिनि बाथ्रा बुंदों दानि जेनेरेसन दानि गोदान लाइमोनफ्रासो माखासेखौ खौसेथिखौ लाबोनो हासिगोन बायदि नुदों। आरो राजनितिकआव जायफ्रा आगान होगोन बिसोरना जेब्लायबो राजखान्थिनि डायलगसो ओंखारलाङो। थ' आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। नैबे फंबायनि R.S. नार्जारि बिथांनि भिडिअखौसो आङो ससे लानाय जादों। बिथाङा जुदि भिडिअखौ नायसनदोंबा क्षमा खालाम नोंनाव पारमिसन लायाखै आं। पारमिसन लायालाफानो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै आं हगारनाय जाबाय। थ' नोंथांमोना बे R.S. नार्जारिनि भिडिअखौ नायनानै मा फोरमायनो गोसो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। मोननै खोथाखौ नोजोर होनानै आं बे खोथाखौ बुंनो नागिरदों। जुदि जोङो जोंनि हारिखौ गोगोम खुन्थाफोरबायदि बोलोग्रा हारि हिसाबै गोबाव समसिम बे दुनिया जोबागौमानि फोथांनानै दोनबाय थानो लुगैदोंब्ला दानि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर फराय गोसो होनानै गासैबो बिथिङाव जोंनियाव अफिसार थाजोबनांगोन लेखा गोरों जानांगोन। गासैबो मावखुलि अफिसफोरावनो जोंनि मानसि थानांगोन अफिसार लेभेलनि मानसि थानांगोन। आरो नैथिया जाबाय जोङो अरायबो खौसेथि जानानै थानांगोन। खौसेथि गैयाब्ला मोनबो हारिया गोख्रों जानो हाया लोरबां जालांगोन बे हारिया आरो जोबलांगोन आरो गुबुना नाख्रेबनानै बिसोरखौ फोजोबस्रांलांगोन। बेनिखायनो सेथियावनो जाबाय दानि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर गोसो होनानै फराय। गासैबो बिथिङाव गासैबो मावखुलि गासैबो अफिसाव गासैबो डिपार्टमेन्टआव जोंनि मानसि थानांगोन
अफिसार लेभेलनि मानसि थानांगोन, गोरों गोरा जाजोबनांगोन आरो अरायबो खौसेथि थानांगोन। जेराव खौसेथि गैया बे हारिया मालाब्लाबो गोबाव सम गोबाव बोसोर जोरनानै थाया आरो बे हारिया जोबलांनो सम नाङा। जेराव खौसेथि दङ बेयाव जेब्लायबो देरहासारनाय दङ आरो जेराव लेखा फरा गोरों मानसिफोर दङ बे हारिखौ गुबुना जानला मोनला एदावनो हाया, नाख्रेबनो हाया। गोजोन्थों।